iya मेथाइ खायसे ভাল ন ভাল मोजां मोजां ना बिजोंसो मोजां दे ओरैनो गासिबो दुकाना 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 न'आव दं ना न'आव दं आच्छा न'आव नायना फै ओमफ्राय बिसोरो बानायदों दुकान बानायदों बर' गासिबो दे ओमफ्राय हारसा दंबाय नै ओरैबो मागासिनो दं ओरैनो नै मालाय खमलाबो फानदों बैग्रिबो फानदों बैग्रि बैग्रिनो बियो बैग्रि गिदिर जात बेलाथि बैग्रि ओमफ्राय ओजोंहाय खमला फानदों आपेल फानदों आरो ओजोंहाय मा एवदों जेबो एवथ'वाखै एकथ' बनानाय न এতিয়া ৰাতিহে বনাব ন আৰু চমচম ভাজা এয়া চমচম ভাজা বনাই আছে দে কিনিছ ভাল ন খাবৰ কাৰণে ভাল ন প্ৰথম দখনা পিন্ধিছো দেই ন ছোৱালী পিন্ধাইছে ভাই বোৱাৰীয়ে জন্ম হোৱাৰ পৰা দখনা পিন্ধি পৰে মামাহঁতৰ গাঁৱতে আহিছিল ন ছোৱালী পিন্ধাই দিছে আমাৰ ধন্দ বোৱাৰী दासो এনেকে नै ओरैहायबो गोबां दंथारो मानसिफ्रा ओरैहाय दंजोबो गस्ला फानलाबायदों ना गस्ला फानलाबायदों दे फानगासिनो मा फंबाय ओइ फंबाय दख'ना फानफैदों अबेनि आं गरिसननिफ्राय फैदों गरिसननिफ्राय फैदों ना ओरैनोथ' मोजां ना सेल जादों ना सोलिबाय दं सेल जादों गामसाबो फानदों नामा आर'नाइ गामसा लाबोनाय जादिया दख'ना ओमफ्राय गामसा ओमफ्राय गोदोनायाव लाग्रा आर'नाइ जिखिजाया मा लाबोदों बुंलाय ओरैनो आङो आर'नाइ लाबोदों बेनिफ्राय लांगा लाबोदों गामसा लाबोदों आरो बाखि खिना एसे खम दामनि सुनि दं आरो बाखि लाबोनो हानाय जादों नै बिसोर लादों लाजोबो गासैबो बुस्थुआबो बिसोर लाजोबो नै ओरै लाजोबदों नै बिसोर लाजोबदों गासैबो आब'मोननि हटेल खोमा बियो बा ओरैनो मा बानायनो नागिरदों मा बानायगोन কি বনাব रुटि ओमफ्राय नों मा बानायो नों बानायाखै होनबा बनानायखौ न তই বিক্রি কৰিছ ঠিকে আছে এনে ভাল ন তাৰপিছত চেল হৈছে নহয় নৰ্মেল আৰু এবাৰ কি বনাব বিচাৰিছে তাক ৰাতিত ভাত পাব ভাত মাংস কিমান টোপোলা ভাতে ভাত মাংস এনেকৈ ফুল পাব কিমান ক'লে ভাতটো 50 মাংসটো 70 120 ফুল जल' আছে न नै अमा सावनाय बरिया नै अमा सावग्राया सौगासिनो दङ एक्सट्रा एला कास्टमार गोजाफ्रा
नैबेसो जागोन खोमा बेस्राफ्रा नै अमा बेदर गाहरि मांस ना बेसेबां फानदों কিমানৰ বিক্ৰী কৰিছে 400 কেজিত ন বৰ্তমান ইয়াৰে বাসিন্দা মই হ'ল হোজাইৰ বাসিন্দা তেওঁৰ উপাধি হ'ল মুছাহাৰী ময়ো মুছাহাৰী দুজনে পাৰ্টনাৰ থেংক ইউ এইয়া লগ পালো আৰু এৰাই আৰু नै মালে फुख्रि फानदों दै बथल दं दै बथल फुख्रि दाउदै नै गोबां कास्टमार नै बेयावबो दाउदै फानदों गय फानदों माबा माबि फानदों बेस्राफ्रा बेयाव फानजोबदों हटेल ओंखाम मोनो नामा ओंखाम मोनो भात पाय हा ओंखामबो मोनोनो बे हटेलाव दाहाय मोनायाव जाफैनांगोन दा मोनायाव जाफैनांगोन কাস্টমাৰ হোৱা নাই ন বৰ্তমান হোৱা নাই কাস্টমাৰ হ'ব আৰু ন ঠিকে আছে কাস্টমাৰ যাথোৱাখै না ৰাতি হ'ব নিশ্চয় नै बिसोरबो दखान दं नै हाबफैफिनलायबाय आङो दहायनिया दखाना नोंनि दखाना सोरनि सोरनि दे ओरैनो हरलाय এয়া দোকানীটো ওচৰতে আছে এনে কেনেকৈ চেল হৈছে ন এই दखानिया मा मा एवदों फालाय दखानियालाय मा मा नाम बेलाय ओमफ्राय बे पुरि साथामजों होदों तिनिजन दिसो न দোকানটো दखानी दखानी दख'नाया थोआखै नामा दङना हारसिंना ओमफ्राय बिसोर बायग्रा नामा कास्टमार गैया नामा अबेनिफ्राय फैदों बुंलाय अबेनिफ्राय फैदों गलाघाट बिसोर दख'ना बायग्रा गोजा गासिबो दख'ना बायग्रा गोजा बिसोरो